Good afternoon, गोजोन बेलासे नै आङो अमा आदार रुबाय दं अमा आदारानो 2 घन्टासो जाबाय दाबो मोना अमा आदार नायनो गारै उन्दुबायसो दं जाहैथ'आ मा जानो अमा आदारानो दाबो मोनाखै अमाया जा उखैना उखैनानै गाबख्रावगासिनो बिदिबा खिन्थिलांबाय थानोसै आं अमा आदारा मोनथ'वाखै मानसिलाबाखै गोदौबायसो दं दाबो बा अरानो बन जाब्लांजोब्बाय दासो मोनसिगोन खोमालै अमायाबो गाबख्रावगासिनो हैग्रोनांसिगोन रग' रग'यैनो दं दा नाय बान्दा कबि लाफा थारा माइरं आलु मोनाखै दाबो बान्दा कबिया ओंख्रि बादि जालांबाय अरानो गोमोरबाय थाबा बबाव मोननोथ' अमानो एसे लागायना होग्रोनांसिगोन इयासो बिबाय दं होनना जाबायनोसो माथोलाय उखैबाय र' एसे रायग्रोनि दिनै आदार मोनजायाखैथ' र' होग्रोनि आंगोन एसे गुन्दै होबाय जायखौ मोनाबाबो एसे होनांसिगोन अमा बिगोमायाथ' थिननो रोंला एसे होनोसै इखो मोनाबाबो अमानो सापट होनांगोन सापट अमानि थाखाय गावनि खुसि दै गुसु नङानो दै गुसु होनांगोन आरो अमाया जानो हानाय नङा लोंनोसै र' आइखौ जानो हागौ मोनजायैखाय दिनैबा एक दंबावगोनसो आरो सानैखौ जागोन दे इयो कबिखौ बायसा जाग्रोबाय जानाया इना एक नम्बरसो दं इयो हे खामला दोननाय साखि इमान जादो दानो थिग बुगारनोसै सिंनिखौबो जाहैयो सानैखौल' जानानै स्रि गाबख्रावबाय थागोन इयो आं एसे खस्थ' संदो नोङो गारा हरबाय दं साला दानो खोबना गोनां मेब्र'आ 15,000 मोनबा हरनोसै आं साननैयाव इ बारा जाथारो लोगोफोर अमानो आदारखौ हा गाज्रिथार जाननाय गुन्दै गोजा होनजाया गाबोनसो नांथारगौ गुड बाय टाटा